हाजार हाजार NLFB सेंग्राफ्रा दिनै खेमाव दं दिनै बेबायदिखौ माखासे बिथांमोननो जाहोनाय लोंहोनाय ड्रेस पार्टी मोनफ्रोमबो माखासे डिसिप्लिनाव दिनै बर'फोरनि गेजेराव दिनै माखासे जायफोर सालायगिरिफ्रा दिनै बेसेबां कन्ट्रलाव जायफोर दिनै NLFB आफादा बा NLFB आफादाव दङ बिथांमोनखौ गाननाय जोमनाय जानाय लोंनाय माखासे NLFB आफादनि माखासे डिसिप्लिन बायदि माखासे बिथांमोनखौ सालायलांनायाव बहुद एकदम सिन्था धारना खालायनो गोनां जायो जेरै ड्रेसनि गाननायनि सिन्था जानायनि सिन्था मैयाहाय मोनसे ब्रेकिं निउज फैदोंमोन एम बाथा बिथांखौ माखासे दायनि थाखाय उदालगुरि पुलिसा बा आसाम पुलिसा एरेस्ट खालामदों बिनि सायाव मोनसे होननो सानो नोंथां बेखौथ' खोनानानै माने जोबोद दुखु नांदों जोंथ' माखासे आसामिस मिडियाफ्राव नायोबा माखासे आसामिस मिडियाखौ लानानै गासैबो आसामिसफ्रा फरेस्ट बुराजों सान हर माखासे जगाजगाव थायो होननानै बुंबाबो आपत्ति गैया नाथाय साबेसे आसामिसफ्रा आल्फाजों रायलायोबा साबेसे मानसिया जेल जाखो नाथाय बाथानि केसखौ माखासे जोंथ' दिनै गुदि खिथा मोनथियाखै सरखारजों बर'नि माखासे थालांनाय एक्सन डिबिफोरनि माखासे थालांनाय माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आरो जोबथेसालिनि केस गोनांफोरनि जिखुनु जाया एक्सन डिबिफोरनि जेंनानि थाखाय NLFB आफाद जानानै NLFB आफादा जेरैबायदि सरखारजों सावरायनो थाखाय ओंखारबोदों आरो बेबायदि सरखारजों सावरायनायाव जुदि माबा मोनसे जुदि गोरोन्थिफोरखौ सरखारा बुजा बुजि खालायनानै माखासे कनसिडार थालायाबा जों दिनै रोखा बुजिबाय बर'नि माखासे दायफ्रा आलादा आसामिसफोरनि दाया आलादा नामा मानो थाखाय दिनै आसामिस मिडियानिफ्राय लानानै गुबुन गुबुन माखासे दैदेनगिरिखौनो होन आसामिस रायजो राजाफ्रा आल्फाजों रायलायनो हायोबा दिनै सोरबा NLFB आफादा सोरबा गोदान आफादजों जगाजग दंना गैया जों दिनै स्पष्ट बुंनो रोंनाय नङा जुदि माबाफोर जुदि रायलायफ्लांदोंबा गोदान आफादजों बेफोरनि सायाव खोथाया बेसेबां सैथो मा खोथाखौ लानानै बेबायदि हरखाबै एरेस्ट खालायदों उननि समाव जों रोखा मोनगोन होननानै आसा खालामो नाथाय बेबायदि सरखारजों सावरायबाय थानाय 6 फायारनि बे समाव एरेस्ट खालायनानै देखायनाया बे मालाबाबो बर' हारिनि थाखाय मालाबाबो बे गोजोन माने जों नुहुराखै बर'नि माखासे थालांनाय माखासे खोथाफोरखौ सावरायनो थाखाय जुदि NLFBआ रोखा समाजनि गेजेराव बा सरखारनि खाथियाव दिनै दङ बेबायदि थासेयावबो दिनै मानो थाखाय एसे दायावनो दिनै एरेस्ट खालायनायखौ जों रोखा नुनायानो बर' हारिखौ गादबनाय आरो सोबख'नाय होननानै जों बुंनो हायो बिथांखौ फैसा दाबिनायनि थाखाय एरेस्ट खालामदों होनना बुंदों बेनि सायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा दाथ' जों माखासे मिडिया बा निउसफोरनि गेजेरजों जों खोनानो मोन्दों नाथाय जेब्ला सरखारजों 6 फायाराव फैयो अब्ला माखासे सरखारा आफादफोरनो माखासे नेमखान्थि माखासे आयेन माखासे बानायना हरो नोंथांमोना सरखारजों सावरायबाय थानाय समाव नै बेबायदि माखासे डिसिप्लिन बा माखासे सरखारनि नेमखान्थिखौ मानिनांगोन नाथाय जोङो माखासे गारबोनाय समफ्राव जेब्ला जों NLFB आफादाव दंमोन जेब्ला जों 6 फायारावबो दंमोन बेबायदि समाव माखासे जायफोर मोजां मोजां थिखादार आरो मोजां मोजां साख्रि मावनायफ्रा सोरबाया माखासे गाननाय जोमनाय जानाय लोंनायनि थाखाय जासिहरो बेबायदि समाव मालाबा समाव दिनैफोर माबा मोनसे सारनि जासिनायखौ जों लायनो थांजागोन नामा बेबायदि मालाबा समाव फन हरनो गोनां जायो नाथाय माखासे सरखारनि नेमखान्थिखौ जुदि हरखादोंबा NLFB आफादनो दिनै सोरनावबा थाखा बिदों माबा मोनसे जुदि डिमान्ड खालायदों होननानै जुदि प्रुफ दङबा आं बेखौनो बुंगोन दिनै माखासे खोथाखौ जोङो बयबो मिथिखायो जाय दिनै आफादखौ सालायो बे बयबो मिथियो सोरबाया जानाय लोंनाय जासिहरोबा बेखौ लायनो थांगोन मालाबा सोरनावबा खबर हरगोन नोंथाङा माबा मोनसे जानाय लोंनायखौ जोंखौ हेफाजाब हरनो गोसो जादोंबा जों माला लायनांगोन नाथाय दिनै बाथाया दे सोरखौबा फैसा डिमान्ड खालायदों माबा मोनसे खालामदों होननाया बेसेबां रोखा जों बेखौ गासैखौबो जुदि रोखा मोनथिबासो जोङो बुंनो हागोन जुदि नंगौबा सरकारा माखासे नेम बानायनानै होदोंबा बे नेमनि माखासे सरकारनि माखासे आयेनखौ सिमा बारनायनि थाखाय हयथ' सरकारा माबा मोनसे बेखौ सोंनो थाखाय बा बिथांखौ पानिश होनो थाखाय बेबायदि माखासे सरकारा खामानि मावदों जानो हागौ नाथाय सरकारजों
बेसेबांबा गिदिर थांखि लादों बर'फोरनि बा एक्स एनडिपिफोरनि थालांनाय माखासे दफाखौ मावफुंनो थाखाय NLFBआ सरकारजों सावरायबाय थादों बेबायदि समाव जुदि सरकारा फिसा फिसौ दायाव जुदि हमनानै देखायोबा उननि समाव मा जालांगोन जों बेखौ नुहुरो दे माखासे बेले बेजेया फैनो हागौ आरो लोगोसे दिनै जों बुंनांगोन हाजार हाजार NLFB सेंग्राफ्रा दिनै खेमाव दं दिनै बेबायदिखौ माखासे बिथांमोननो जाहोनाय लोंहोनाय ड्रेस पार्टि मोनफ्रोमबो माखासे डिसिप्लिनाव दिनै बर'फोरनि गेजेराव दिनै माखासे जायफोर सालायगिरिफ्रा दिनै बेसेबां कन्ट्रलाव जायफोर दिनै NLFB आफादा बा NLFB आफादाव दङ बिथांमोनखौ गाननाय जोमनाय जानाय लोंनाय माखासे NLFB आफादनि माखासे डिसिप्लिन बायदि माखासे बिथांमोनखौ सालायलांनायाव बुहुद माखासे बिबानफोरखौ सालायलांनायाव जायफोर दैदेनगिरिफ्रा माखासे एकदम सिन्था धारना खालामनो गोनां जायो जेरै ड्रेसनि गाननायनि सिन्था जानायनि सिन्था बिथांमोननि बेमार सेमार नायनायनि सिन्था बेबायदियाव सोरखौबा एसे एनै डनेसन बिहरनायबो जानो हागौ दा सोरबाया जुदि डनेसन बिनायाव अननानै नोंथाङा माबा मोनसे जुदि जोंनो सेंग्राफोरनो हरोबा नोंथाङा हरनो हागोन बेबायदि गुबुन हारिफोरनाव हयथ' बाथाया फन हरदोंबो जानो हागौ जुदि बेबायदि बिहरनायफ्राव जुदि बे केसखौ गिदिर खालायदोंबा जों मालाबाबो बे खोथाखौ एसेबां माने बाथानि सायाव जुदि बेबायदि खोथायाव जुदि एरेस्ट खालायदोंबा जों माने बेखौ दुखु मोननाय फोरमायो आरो माखासे जानाय लोंनाय ड्रेस पार्टि बेमार सेमार नायनो थाखाय सोरनाबा जुदि डनेसन बिनायनि अनगायै डिमान्ड खालायदोंबा बे मोनसे सरकारनि बा रायजो राजानि मोनसे बारगा खामानि होननानै जों बेखौ बुंनांगोन दा बेसेबां सैथो जों बेखौ स्पष्ट बुंनो रोंनाय नङा